हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर ABUB खौ लानानै माखासे रिलिजनि सायाव गोदान नटिस फैदों जे नोंथांमोना रिभिउ खालामनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय फाइनाल लिस्टआव माबोरै सिलेक्शन खालामनाय जायो आरो लोगोसे नोंथांमोना 1:5 आरो 1:2 रेशियो बेनि सायाव कनफिउज जागासिनो दङ। दा जोंहा सिगांनि गाइडलाइन्सआव मा दङमोन बिनि सायाव आं नोंथांमोना डिटेल्सखौ लाना फैदों। बेखायनो जायफ्रा मिसआन्डारस्टेन्डिं जादों नोंथांमोना गासैबो खारगोन आरो जायफ्रा नोंथांमोना सेकेन्ड लिस्टआव फैनो गोनां नोंथांमोना चान्सखौ मोननाय जासिगोन मानोना लिगेलि थांनाय जासिगोन। दा बिदिब्ला जोंहा फै थांनि जों सिगांनि गाइडलाइन्सखौ नायनोसै ABUB कनस्टेबल 2018 निखौ। बेयाव दंखायो लोगोफोर 5 केन्डिडेट्स लेंहरगोन होननानै आरो लोगोसे गासैबो क्वालिफाइ जानायखौनो लेंहरांखादों एग्जामाव। बेखौ नायोबा नोंथांमोना मिथिखाबाय जे मोनसे 1 केटेगरियाव 5 केन्डिडेट्स लेंहरगोन होननानै एग्जामनि थाखाय। दा बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना डिटेल्सखौ नायफिनो सिगांनि जे मोनसे पस्टआव साबा एग्जाम होनो मोनगोन बेनो जाबाय क्राइटेरिया एबा गाइडलाइन्स होखानाय दङमोन 2018 आवनो। बेनिफ्राय नोंथांमोना माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जागासिनो दङ जे नाथाय गेजेर समावहाय SLPRB आ 1:2 लिंहरनाय जादोंमोन जायनि जाउनाव गोदान दायो लिस्ट फैबायनो बेबादि मोनसे गोदान नटिस होदों बेनो जाबाय क्लियार जासिगोन। दानिया नोंथांमोना बे गोदान नटिसआव नाम्बार 5 आव नायनो हागोन जे जोंहा बुंदों माखासे केटेगरियाव ओरैबादि पास जाना दङनो जे सासे मानसियानो मोननै मोनथाम पास जाना दङ जेरै ABUB मोननैबो पास जाना दङ। बेखायनो केन्डिडेट्सआ बेबायदि जादों गुलुं गुजुं जागासिनो दङ। दा बे जेबो नङा नोंथांमोना मोनसे पस्टआव साबा केन्डिडेट्स लेंहरगोन एबार दायो सेकेन्ड लिस्ट फैबावसिगोन आरो बे सेकेन्ड लिस्टआव नोंथांमोना जायफ्रा मोजां स्कर लानो हायो बेनो फाइनाल लिस्टआव फैगोन। बेनिफ्राय नाम्बार 6 आव मोजां पइन्ट दङ। नोंथांमोना एनि डाउट दङब्ला एग्जाम लिरखांनायनि उनाव फाइनाल लिस्टआव नोंथांमोना रिभिउ खालामनो हागोन। बेबो जाबाय पेमेन्ट नोंथांमोना मिनिमाम पेमेन्ट पे खालामनांगौ SLPRB आव अब्ला स्पेसियेल नायनो हागोन आरो बे नटिसखौ सर्टलि होगासिनो दङ जे थाबैनो होसिगोन SLPRB आव। जायफ्रा नोंथांमोना भेरिफाइ खालामनो गोसो दङ नोंथांमोना भेरिफाइ खालामनो हागोन नायनो हागोन। नोंथांमोना फिसा एमाउन्ट पे खालामनांगौ SLPRB आव बेनो जाबाय रिजाल्ट होनायनि लोगो लोगो पाब्लिश खालामनाय लोगो लोगो उइथिन 45 डेजनि गेजेराव जोङो रिचेक खालामनो हागोन। नोंथांमोना बेखौ दाबाव जायफोरा माबा मोनसे कनफिउज एबा सासपेक्ट दङ नोंथांमोना बेखौहाय रिभिउ खालामनो हागोन फिसा एबा नोंथांमोना एकदम फिसा एमाउन्ट होनानै नोंथांमोना रिचेक एबा नोंथांमोना भेरिफाइ खालामनानै लानो हागोन जे नोङो आनजादाव एबा रानिंआव बेसेबां मोनदोंमोन बेखौ गासैबो नायफिननो हागोन मानोना गासैबो फुटेज दंखाजोबो होनना बुंदों। नोंथांमोना चान्सखौ होनाय जादों नोंथांमोना बेखौ दाबाव। दाय लोगोफोर जि दावराव जागासिनो दङ बे दावरावा जेबो फाजाया मानोना बे गाइडलाइन्सजों थांगोन लिगेलि थांगोन ल'आ मोनसेयानो सोलिगोन जे गाइडलाइन्सआव जि लिरनाय थायो बेनो जाखायो बाट गेजेर समावहाय एसे प्रब्लेम जादोंमोन। दा बेखौनो SLPRB आ रिभिउ खालामनानै नायबाय जे आसाम पुलिसा रिभिउ खालामबाय जे थारैनो 1:5 रेसियो दंमारोना गैमारामोन दा बेखौनो फल' खालामबाय आरो लोगोसे बेबादिनो फैसिगोन। दा बेखौ नायोबा सेकेन्ड काट अफ फैसिगोन लोगोफोर मानोना बेखौहाय अफिसियेल हम पेजावनो होखाबाय जेला बेयो साक्सेस जागोन मानोना ल'जों थांगोन। दा बिदिब्ला नायदो नोंथांमोनानो माखासे APR जादोंमोननो 1,80,006 सामथिं दङ बे गासैबो पस्टआव लानानै जेरै APR फायारमेनानो जा बा गार्डमेनानो जा ABUB कनस्टेबल मेसेन्जार कारपेन्टार दङना गासैखौबो लानानै बेयाव गासै 1,80,000नि बारा केन्डिडेट्स दङमोन। दानिया रानिंआव 3.2 जा एबा 1.6 जा किल'मिटारानो जा गासैखौबो लानानै जायफ्रा पास जाबाय नोंथांमोननि थाखाय मोजां रादाब बे जाबाय लोगोफोर जायफ्रा माने रेकर्डसखौ नोंथांमोना नायफिननो गोसो दङ नोंथांमोना नायफिननो हागोन जेब्लानोखि नोंथांमोना चान्स होगोन ना 45 डेजनि गेजेराव नायफिननो हागोन रिभिउ खालामनो हागोन गासैबो फुटेजखौ नोंथांमोना मोनफिनजोबगोन जुदि नोंहा सासपेक्ट दङबा जेब्लानोखि फाइनाल लिस्ट होगोन। फाइनाल लिस्ट होनाय लोगो लोगो जायफ्रा एपइन्टमेन्ट मोनहां जागोन अब्ला बे समाव नोंथांमोना नायफिननो हागोन बा रिभिउ खालामनो हागोन अके। अब्ला नोंथांमोना मोजां गासिबो डिटेल्सखौ नोंनिखौ दिहुननानै लाफिनजोबनो हागोन बा नोङो क्लियार जागोन। दा जानो गोनां गोदान रिलियावबो 1:5 थागोन नोंथांमोना दानिफ्रायनो क्लियार जाखादो नोंथांमोना गाइडलाइन्सखौ नायनांगौ जेब्ला एप्लाइ खालामगोन अब्ला गासैबो फुल गाइडलाइन्सखौ नायनानै क्लियार जाग्रोनो हायो अब्लासो नोंथांमोना गासैबो सासपेक्टआ नोंथांमोना जोबगोन। दा बिनिफ्राय बे प्रेस रिलिजाव मा मेनसन खालामखो नोंथांमोना फारि फारि दिन्थिबावनोसै जाहाथे नोंथांमोना जायफ्रा सासपेक्ट जादोंमोन खारो। दा बेयाव माखासे रिभिउ मिटिं जादों दाखालि प्रेस रिलिज होबाय जे गुवाहाटि उलुबारि हेडक्वार्टाराव मोनसे रिभिउ मिटिं खालामदों आसाम पुलिसा दा 20 जानुवारियाव होदों। दा रिजाल्टआ होदोंमोन नालाय 19 जानुवारियाव जेरै ABUB कनस्टेबल ना APRO गार्डमेन आरो लोगोसे AISF कनस्टेबलाव।
दा बेयाव ओरैबायदि रिभिउ खालामबाय जे आसाम पुलिसा माखासे बेले बेजे जादोंमोन ना थ' सिगांनि गाइडलाइन्सआव जे जोंहा दंखायोमोन 1:5 रेशियो दंमोन ना थिग बेखौनो अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टखौहाय रिभिउ खालामनानै मोनसे स्टेप लाबाय डिसिसन लाबाय जे बेनो जाबाय 1:5 रेशियो केन्डिडेट्सखौहाय लेंहरगोन एग्जामनि थाखाय होननाय दंखायोमोन दा बेखौनो फल' खालामबाय SLPRB रिभिउ खालामबाय जे स' नोंथांमोना मोनबावदों डिसाइड खालामबाय जे एडिशनेल जाहैबाय बे एडिशनेल केन्डिडेट्स लेंहरबावसिगोन एग्जाम थाखाय बेनो जाबाय 1:5 रेशियो लिगेलि थांसिगोन जेरै एडभार्टाइजआव होदोंमोन थिग बेबादिनो 1:5 रेशियो केन्डिडेट्स विल बि कल्ड फर एग्जाम स' नोंथांमोना सेकेन्ड चान्स मोनसिगोन नोंथांमोना नुनो मोनदों सबसे गाहायाव जे सेकेन्ड लिस्टआ थाबैनो सर्टलि एनाउन्स जासिगोन डिक्लेयार खालामसिगोन दा बावैनो SLPRBनि अफिसियेल वेबसाइटआव दायो आं जेब्ला भिडिअ खालामदों अब्ला होथ'वाखै बाट नोंथांमोना दसे समनि उनावनो मोननो हागौ बेखायनो चेक खालामबाय थादो आरो जायफोरा एसे पइन्टनि थाखाय थालांदों चान्स दङ बाट इसेबां 2-3 एबा 3-2 आसा गैया बाट जायफ्रा 1 मार्क एबा 0.30 40 50 थ' नोंथांमोना चान्सआ बांसिन थागोन आरो लोगोसे जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन फैबावगोन लेटेस्ट अब्ला थाबैनो आपडेटखौ मोननाय जागोन बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै थ' खालामना लानो हागोन बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव जेब्लायबो लेटेस्ट आपडेट मोनो आसाम पुलिस इन्डियान आर्मि SSC बेनिफ्राय जायखिजाया गभर्नमेन्ट जबनि सायाव स' नोंथांमोना मोनगोन दा लोगोफोर भिडिअ नायना मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो